खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। रुफामुनि बाथौ धोरोम चिरां बागदुवा ज'नआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावदों। चिरां बागदुवा ज'न रुफामुनि बाथौ धोरोमा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुफामुनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बिजनि फस्लाबारि दालाइसा रुफामुनि बाथौ धोरोम आश्रमाव मान बावदों। मेट्रिक आनजादाव सेथि मासाव उथ्रिसारनो हानाय फरायसानो मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिनि थांखियानो जादों बर' बिजोंजों फरायनानैनो उथ्रिसारनाय फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइखौ लानो हायो आरो इयुनाव समाजनि मोजां हाबा मावनो हायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मोन 14था दालाइसानि गासै 40 फरायसाफोरखौ बरायदों होनना फोरमायदों चिरां जिल्ला जन रुफामुनि बाथौ धोरोमनि आफादगिरि इन्द्रमोहन गयारिया। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिबुंथि लाखिदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया। दिनैहाय मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि जायफोरनाखि बर' बिजोंजों फरायनानै माने फार्स्ट इयाराव एडमिसन लाहैयो, साइन्स हक आर्ट्स हक बा कमार्स हक, दा बिनि थाखाय जोङो नुदों थांनाय समफोराव जोंनि मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय, लेटार लानाय, स्टार मार्क लानाय, डिस्टिंसन लानाय बेबायदि स्टुडेन्टफ्राबो मालाबा माने माखासे गाव थासारिजों एडजास्ट जानो हायैयाव फार्स्ट इयाराव फेल जानायखौ जों नुबोदों। दा बाव खायसेया सिदा सिदियै बाथ्राखौ सानो जे जोङो बाहाय मिडियामनि थाखायनो जेंनाया जाबाय। जों बर' बिजोंजों क्लास 10 फरायनानै हायार सेकेन्डारियाव इंलिश बिजोंजों जों लिरनांबाय, फोरोंगिरिफ्रा एसामिसजों, फोरोंगिरिफ्रा इंलिशजों फोरोंबाय, लेखाफ्राबो इंलिशनि जाबाय। बेनिखायनो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा जोङो फेल जानायखौ नुदों बा फेल जानो गोनां जादों होननानै फरायसाफ्रा खायसे दाबि खालामो। नाथाय बे जोंनि थाखाय जुक्ति नङा। मानोना सासे फरायसाया फरायनायखौ गोजौ फारसे लांनो थाखाय, केरियारखौ दानो थाखाय बा साक्सेस जानो थाखाय बिजोङा कुनु पथे जेंना नङा। दिनै जों नुबाय बर' हारिनि गेजेराव जेसेबां फरायसाफ्रा बर' बिजों जागायनायनिफ्राय 1963निफ्राय दिनै 61 बोसोर जाबाय, बेवहाय गोबां डक्टर, गोबां इन्जिनियार, गोबां अफिसारफोर, गोबां साक्सेस जानाय जोङो सुबुंफोर नुबाय। आरो बिथांमोननि फरायनायनि जि बिजोंनि जि बेकग्राउन्ड जों नायबाय, मेक्सिमामानो बर' बिजों बेकग्राउन्ड, बर' बिजों फरायनानै बिजों फैनाय। दा बेनिखायनो सोलोंथाइ लानायाव, साक्सेस जानायाव, पास जानायाव इंलिश बिजों, असमिया बिजों, बर' बिजोंनि खुनु बाहाय पार्थक्य गैया। जायखिजाया बिजोंजोंनो जोङो जाफुंसारनो हागोन। केबल जोंनि गोसोआव, बेक्तिनाव गावनि जि गोसोनि बोलो, गावनि जि मोनसे बिसास, गावनि जि नाजानाय बे थानांगोन, जों बेखौ खावलायो। दिनैहाय थांनाय 2020-27 जानुवारियाव जि मोनसे 3थि बिटिआर एकर्ड जाबाय आरो बे बिटिआर एकर्डनि क्लसाव थानाय बायदियै जोंनि सोमावसारग्रा आफाद स्पेसियेलि एबसु आरो दानि गभर्नमेन्ट इउबिपिअ जे सरकारजों क्लसनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सत्ताव रायलायै बे थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि हायार सेकेन्डारियाव जि एडुकेसन साइडआव HS फार्स्ट इयाराव आर्ट्स स्ट्रिमाव बर' बिजोङा इन्ट्रडिउस जाबाय। आरो बे हिसाबै दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा थांनाय बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारावबो बर'नि लिरनो, फरायनो, क्लास लानो दिनै मोनबाय। दा बे हिसाबै जोंनि बर' फरायसाफ्रा मोजाङैनो दिनै जायफोर गोसो दं, जायफोर इन्टारेस्टेड, बर' बिजोंखौ जाय फोथायो, बिसास खालामो, बिथांमोना बे बिजोंखौनो लानानै गोजौ सोलोंथाइखौ लानानै थांनो हागोन। आरो बेवहाय खायसे स्कुलाव नंगौ जिखिनि फरायसालिफोरखौ हाइ स्कुलनिफ्राय दिनै आपग्रेडेसन खालामनानै हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार, सेकेन्ड इयार दिनै मर्यादा होनाय जाबाय। दा बेवहाय नांगौ रोखोमनि जि फोरोंगिरि थानांगौ, फेकाल्टि थानांगौमोन साबजेक्ट वाइसै, दिनै बियो समजों लोगोसे नांगौ बायदि जायाखै। आरो बियो दिनै जागायजेननाया गोरलै अबस्था। एबसुआ बिनि सायाव, साहित्य सभाया बिनि सायाव सरकारजों रायलायबाय थादों आरो बियो थाबैनो जिखिनि जोंनो फेकाल्टि, जिखिनि डिपार्टमेन्टनि फोरोंगिरि नांगौ, साबजेक्ट टिचार नांगौ, बर' स्ट्रिम जायखौ इन्ट्रडिउस जादों, बेहाय थाबैनो जानो थांगासिनो दङ। बियो निस्सय जोबफुंगोन। गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर थाबाय। दा जोङो चिरां बागदुवा जन हिसाबै धोरोमारि बिथिंजोंबो जोङो सोलोंथाइ बिथिंखौ
आबसुफोरजों लोगोसे बिथांमोना जेरै समाज दानायाव बाहागो लादों जों धोरोमारि बिथिंथिंबो जोङो बेबायदिनो जोंनि बर' समाजनि मानसि सुबुंफोरखौ जाहाथे गाज्रि लामानिफ्राय एरायहोनो हायो आरो इयुनाव जोंनि बर'नि समाजनि मोजां मावलांनो हायो बेनि थाखायनो जोङो रुपामनि बाथौ धोरोम आफादनिफ्राय जोङो नैबे दिनैनि मेट्रिक आनजादाव पास जानाय सेथि थाखोआव पास जानायफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौ जोङो चिरां बागदार जन आफादनिफ्राय दिनैसिम खेबबा बिथिङाव सफैबाय जोङो बाथि खेबाव आगान सुरबाय आरो जोङो इयुनावबो होलांबाय थागोननि थांखिया जोंनाव दंखायो। धोरोम हिसाबै गिबियाव जोङो बर' हारिनि न'खराव जायफोरनाखि गेना गोरोन्थि गोनां दं बेखौ जोङो धोरोमारि बिथिंथिं जोङो फोसाबलांनायनि हाबाफारि दङ। बेजों लोगोसे जोङो जोंनि कालचारेल बिथिंखौबो जोङो फोसाबलांनो नाजानाय दङ जोंनि धोरोमारि हाबाफारिजों लोगोसे सोलोंथाइ बिथिं गेलेमु हाबाफारि बायदि बायदि बिथिंखौबो जोङो धोरोमारि लाइनजों बेसेबां दूर सम्भब जोङो हागौ बेसेबांखौ नाजालांबाय थानाय जोंनाव थांखि दङ। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।